खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों 2 आगस्टनि 21 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे पीएम किसाननि बागै दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बिनि सिगाङावनो आं नोंथांमोननिसिम पीएम किसाननि बागै माखासे गोनांथार आपडेटखौ खोन्थाहरग्रोगोन मानो होनोबा जोंहा नैबे पीएम किसाननि थाखाय मैया दाख्लैसो गोबां खौरां बिजोङाव बेखौ होनाय जादोंमोन जे पीएम किसाननि फैसाखौ 2000 निफ्राय बारायनानै 4000 खालामनाय जाबाय एबारनिफ्राय 4000 मोननो हानाय जासिगोन बायदि बायदि होननानै जोङो खौरां बिजोङाव निउसखौ मोननो हानाय जादोंमोन दा बेनिखायनो नोंथांमोना बेसेबांथो मोनमारगोन आरो पीएम किसाननि 24थि किस्तिनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन बेसेबां नोंथांमोना मोननो हागोन दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय आगामि लानो हागोन बायदि आं बिनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबांनो सोंहरगासिनो दङ अरुणोदय स्किमनि फैसाखौ माब्लानिफ्राय एडभान्स लानो हागोनब्रा होननानै नोंथांमोना बुंहरगासिनो दङ जेनेबा नोंथांमोना लाथारनोसै आरो अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्स नोंथांमोना लाथारनोसै सोरबा बुंबाय 10,000 लाखानोसै बायदि बायदि होनना नोंथांमोना दायो साननानै दं आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगोन नोंथांमोना बेंकनिफ्रायबो लन मोनबावगोनसो अरुणोदय स्किमनि फैसाखौनो नोंथांमोना बिनिफ्राय दानलां होबाय थानो हागोन दा बेजों लोगोसेनो गोबां बायदि बायदि आपडेट ओंखारना फैदों अरुणोदय स्किमनि बागैबो दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम मोजाङै डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो सीएम ट्रिपल स्किमनि थाखायबो जोंहा इमेल फैनाय जादों जिमेल नोंथांमोननिसिम हरनाय जादों दा बिनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि बागैबो गोनांथार आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे पीएम किसाननि बागैनो आपडेटखौ खोन्थाहरनोसै मैया दाख्लै खौरां बिजोङाव ओरैबायदि निउसआ गोसारदोंमोन आरो जे पीएम किसाननि फैसाखौ 2000 निफ्राय बारायनानै 4000 फैसाखौ सोना हरनाय जासिगोन आरो सोना हरनायबो जाबाय बेबादिबो होननानै जोंहा खौरां बिजोङाव ओरैबायदि गोसारदोंमोन आरो नाथायबा बे निउसआ जोंहा फेकसो दै बेयो जोंहा गासिबो नंखायजोब नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ 2000 निफ्राय बारायनानै 4000 बेबादि खालामना होनाय जायाखै बेखौ जोंहा भारत सरकारानो बेखौ कनफार्म खालामखाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना बेसेबांखौ मोननो हागोन नैबे पीएम किसाननि फैसाखौ नोंथांमोना 2000 फैसाखौनो मोननो हागोन सिगांनिफ्रायनो जों बेखौथ' खबर मोनबाय थानो हाखादों नङा होमबा गुबुन गुबुन रायजोनिया पीएम किसाननि फैसाखौ एफा एफा रायजो सरकारा बारायना होजोबबाय होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेनिखायनो बेलेग बेलेग रायजोफोरनियाथ' एसे मोननो हाखायो बुरजाखौनो बिथांमोना मोननो हायो पीएम किसाननि फैसाखौ 2000 नि बारा बिथांमोना मोननो हायो नाथायबा जोंनिया बेसेबां मोननो हायो आसामनिया 2000 खौनो नोंथांमोना मोननो हायो दा बिनिफ्राय नैबे मुख्यमन्त्री कृषि साहाजुलि योजना बे स्किमखौ लाबोनायनि बाथ्रा बुंदों एबा रिलन्स बेखौथ' खालामथ'वाखै नालाय जाय स्किमनि जै पीएम किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोननिसिम 11,000 फैसा होनायनि बाथ्राखौ बुंदों बोसोरफायाव नाथायबा बे दिनैसिमबो जोंहा रिलन्स जाफिनाखै आरो एप्लाइआबो जोंहा जाथ'वाखै दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोना माब्ला एप्लाइ खालामनो हागोन बेखौल'सो दायो नोंथांमोना नेनो नांसिगोन मानो होनोबा पीएम किसाननि मुलाम्फा मोनगिरिजों लोगोसेनो आबादारिफोर नोंथांमोना 11,000 फैसाखौ बोसोरफायाव फैसा मोननो हागोन दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम उनाव भिडिअखौ लाबोना होनाय जागोन बेल'सो जोंहा गोजोनथाव रादाब दङ पीएम किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोननिया जे नोंथांमोना आसाम सरकारनिफ्रायबो 11,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ नैबे मुख्यमन्त्री कृषि साहाजुलि योजना बे स्किमनि जै नाथायबा ओरैनो अफिसियेलि जोंनि भारत सरकारनिफ्राय पीएम किसाननि फैसाखौ बारायनानै होनाय जायाखै 2000 फैसाखौनो नोंथांमोना मोननो हानाय जागोन उनाव बारायना बाराया बे उननि बाथ्रा जाहैबाय नाथायबा दिनैसिमाव नोंथांमोननि बे फैसाया 2000आनो दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोना माब्ला मोननो हागोन नैबे पीएम किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ दा नोंथांमोननिसिम बे 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ अक्ट'बर मासाव सोना हरनाय जागोन अक्ट'बरनि 15 तारिखनि बिथोरसिमाव नोंथांमोना मोननो हानाय जागोन अक्ट'बरनि 1 तारिखनिफ्राय जागायजेननानै अक्ट'बरनि 15 तारिखनि बिथोराव नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन सिगां बोसोरफोरनि बायदिखौ नायोबाथ' नोंथांमोना अक्ट'बरनि गिबि सप्तायावनो मोननांगौ अब्लाबो आं नोंथांमोननि थाखाय बाफार जनखौ होखानाय जादों आरो बाफार डेटआव नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाखादों जे नोंथांमोना नैबे अक्ट'बरनि
1 थारिखनिफ्राय लानानै 15 थारिखनि गेजेराव नोंथांमोना मोननो हागोन होननानै नाथायबा जायफोर नोंथांमोना KYC होनाया जायाखै नोंथांमोना मोननो हानाय नङा KYC खौ नोंथांमोना बोसोरफायाव खेबसे होनांगौ जायो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव KYC होनाय जादोंमोन PM किसाननि थाखाय दा बेनिफ्राय बोसोरसे जुदि नोंनिया बे जाबायबा नोंथांमोना गोख्रैनो बेखौ KYC खौ होनानै लाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना PM किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हागोन दा बेनिखायनो बोसोरसे नोंनिया जाबायबा गोख्रैनो KYC खौ नोंथांमोना होनानै लाबानो जाबाय अब्लासो PM किसाननि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन मोनफ्रोमबो किस्तियावनो मोनबाय थानो हागोन दा बेनिफ्राय दानिया फैदो नैबे अरुणोदय स्किमनि फैसा एडभान्सआव लाखानाय दा बेखौ जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्टखौ खालामना होबाय नाथायबा दिनैसिमबो बेखौ लन्च खालामना होनाय जायाखै दै जेनेबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्सआवनो 10,000 जा 15,000 जा दा नोंथांमोना बेबादि लानो हागोन नाथायबा माब्लानिफ्राय लानो हागोन दा बेखौ दिनैसिमबो बेखौ खालामना होनाय जायाखै दा बेनिफ्राय नोंथांमोना गोबांनो सानदों जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ बेबादि लाखानो होनानै नाथायबा लाखानाय लोगो लोगोनो मासनिखौ दानना होनाय जागोन माने नोङो बेसेबां माननिखौ लाखागोन ना बेखौ जोंहा माने बन्द खालामना होनाय जागोन आरो नोंनि बे अरुणोदय स्किमनि फैसा मासै मास होना होनायखौ माने नोङो जेनेबा हमनानै लाबाय 10 मासनि नोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ खेबसेयावनो लाखाबायबा दा बे 10 मास जाखांनायनि उनावसो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ बेंक एकाउन्टाव मोनफिनबाय थानो हासिगोन दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय बे फैसाखौ मानि थाखाय होनाय जागोन जाहाथे माब्लाबा समाव नांब्रबगौ जायोबा रावनिफ्रायबो जाहाथे नोंथांमोना सुद दाहार बेबादि लानांगौ जाया दा बिनि थाखायसो नोंथांमोननिसिम बेखौ एडभान्सआव लानो थाखाय खाबुखौ होगोन जाहैबाय जेरै नोंथांमोननि गथ' गथाया माब्लाबा कलेजाव स्कुलाव एडमिसननि गोनांथि जायो फैसा नांगौ जायो नांब्रबगौ जायो फर्म फिलआपनि गोनांथियाव फैसा नांब्रबगौ जायो बायदि प्रब्लेमाव बेमार आजार एफा नायनांगौआवबो माने दाहार दुहार बेलेगनिफ्राय लानांगौ जायो दा बेफोरखौ जाहाथे नोंथांमोना एफा एनै फैसाखौ मालायनिफ्राय दाहार दुहार बेबादि लानांगौ जाया नांब्रबगौ समाव दा बिनि थाखाय माने अरुणोदय स्किमनि थाखाय एबा अरुणोदय स्किमनि जे नोंथांमोननिसिम माने एडभान्सआव फैसाखौ लानो थाखाय खाबुखौ होगोन जाहैबाय दा बेखौ खाबुखौ लानानै नोंथांमोना माने नाङाबाबो आगामि लानायाबो बे मोनसे गाज्रि जागोन दा बेनिखायनो नोंथांमोना एसे समावनो बेखौथ' लानो मोनगोन एसे उनावनो माने देग्लाय बोसोरनिफ्राय नोंथांमोना बेखौ लानो हागोन अक्ट'बरहालागै आं बेखौ लन्च खालामगोन बायदिखौ आं मोनदों दा बेनिखायनो जेब्लानो लन्च खालामगोन ना बेबादि लानायखौ नोंथांमोना जेब्ला माने नांब्रबगौ जायो अब्लासो नोंथांमोना लाबानो जाबाय आं बेखौ बुंहरखानाय जाबाय जाथामला ओरैनो नाङाबाबो जेनेबा ओरैनो मासै मासथ' मोनखाबाय थागोन नालाय दा बिनिखायनो नाङाबाबो जेनेबा ओरैनो एडभान्सआव लाखालाबायोबा फैसाखौ बाहायजोबना नोंथांमोना आरो उनाव जाल्ला जालायगोन नांब्रबगौ समाव नोंथांमोना फैसा गैया बेबादि जाहैलायगोन नांब्रबगौ जायोबा आरो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा एडभान्सआव नोंनि बे लाखानायानो जुदि सुख'नाय जाजोबाखैबा एबा मासआ जोबजोबाखैबा नोंथांमोना आरोबाव आगामि बेबादि मोननो हानाय नङा दा बेखौबो नोंथांमोना नोजोर बोखाबानो जाबाय दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना लन लानो हागोन बेंकनिफ्राय दा बेखौबो लन्च खालामथ'वाखै बेखौबो नोंथांमोना एसे नेनांगोन गोबाङानो नोंथांमोना बेफोरनि बागै सोंहरगासिनो दङ माला जागोन मागोन होननानै जेबो बेबादि डेटथ' ओंखारना फैयाखै नाथायबा अनुमान बादिबा अक्ट'बरनिफ्राय जानो हागौ बादि आरो बेंकनिफ्राय जा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसा मोननो हायो दा नोङो माने बेंकआव बेनि माबायो माने लनबो लानो हागोन जाहैबाय जेरै 10,000 जा 20,000 जा लायोबा नोंनि बे अरुणोदय स्किमनि फैसाखौ मासै मास बेबादिनो दानगोन जाहैबाय 100-200 बेबादिनो दानसिगोन आरो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा दिनैसिमाव जोंहा बेखौ लन्च खालामना होनाय जाथ'वाखै नोंथांमोना एसे नेबावनो नांगोन अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' नोंथांमोना मोनबाय थागोन दा नै सेप्तेम्बर मासआ फैनोसैयानो बारा गोबाव गैला दिनै 21 थारिख जाबायनोसै आगस्टनि दा बेनिखायनो 9 दिन 10 दिनल'सै दा नोंथांमोना मोनसिगोनानोसैलाय दा बेनिखायनो अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' मोनबाय थागोन नाथायबा बेंकनिफ्राय जा अरुणोदय स्किमनि मुङाव लन लानाय बेयो जोंहा जाथ'वाखै दे बेखौ नोंथांमोना एसे सम नेनो नांगोन माखासे स्किमनि जेसो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन आरो सुदाबोथ' नोंथांमोननिया खमानो जागोन आरो बेबादि बुरजा जानाय नङा ओरैनो मालायफोरनिफ्राय नोंथांमोना दाहार सुदफोर लानांगौ जायोबाथ' नोंथांमोना मिथिखागौ सुदफोरा माबायदि जायो बुरजा जायो दा बेनिखायनो बेफोर दाहार एबा सुदफोरखौ नोंथांमोना मालायनिफ्राय लानाङा गुबुननिफ्राय जाहाथे नोंथांमोना लानाङा बिनि थाखायनो अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगोन नोंथांमोननिसिम माने बे माने मददखौ होनो नागिरदों दा बेखौ नोंथांमोना नेदो अक्ट'बर माससिमहालागै नोंथांमोना नेबानो जाबाय नोंथांमोना देग्लाय बोसोरावनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्सआवनो लानोबो हाखागोन आरो बिनिफ्राय देग्लाय बोसोरनिफ्रायनो माने न'खरसेयाव सानै मानसिफ्राबो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन बिहामजो बिखुनजो सानैबो एबारनिफ्राय मोननो हासिगोन दा बेखौबो बिथांमोना बोरै खालामनाय जागोन बिनि बागै बिथांमोना सावरायगासिनो दङ माने बिथांमोना माने डिसिसनखौ लागासिनो दं आरो माखासे गाइडलाइन्स बिथांमोना खालामगासिनो दंखायो बेखौ लन्च खालामनो थाखाय बारा गोबाव आरो सम नांखाला दा बिनिफ्राय बेंकनिफ्राय लन लानायखौबो नोंथांमोना देग्लाय बोसोरनिफ्रायनो लाजोबनो हागोन दा बिनिफ्राय ओरैनो
जेनेरेलि माने गोदान एप्लाइ खालामनाय माब्ला जागोन होनना बुङोबा बेबो जोंहा एसे उनावनो जागोन गोख्रैनो बे जानो थांगासिनो नाथायबा बेखौ अफिसियेलि लन्च खालामनायनि उनावसो जागोन अरुणादिनी सारथि बिथांमोनखौथ' एपइन्टमेन्ट खालामनाय जाबाय नङा होमबा अब्लाबो माने बे एपइन्टमेन्ट जादोंबाबो अरुणादिनी सारथि बिथांमोननिसिम नोंथांमोना थांनानै एप्लाइखौ खालामनो हाया अरुणादिनी स्किमनि गोदान एप्लाइखौ दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना बिनिखायनो अरुणादिनी स्किमनि मुलाम्फा मोनगोन नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आरो मुलाम्फाखौ मोननो थाखाय दायो एसे नेबावनो नांसिगोन दा बिनिफ्राय जोंहा CM-SSS स्किमनि जायफोर मुलाम्फा मोननायमोनना 25,000 जायफोर नोंथांमोना फैसा मोननांगौ दा नोंथांमोननिसिम माने माबा फैदों आरो जिमेल फैनाय जादों नोंथांमोननि जा एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना जिमेल होदोंमोन ना दा बेवहाय जोंहा माने नोंथांमोननिसिम मेल हरनाय जादों आरो दा बेवहाय साइन मायाबाखौ नोंथांमोना खालामनांगौ जादों दा बे साइनखौ नोंथांमोना बयबो खालामनानै जाबाय जा नोंथांमोना अफिसियेलि माने जिमेल होनायमोन एप्लाइ खालामनाय समाव दा बेहाय जिमेल फैदों साइन नोंथांमोना खालामनांगौ बेखौ नोंथांमोना खालामनानै लाबानो जाबाय जिमेलाव नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय जायफोर नोंथांमोना CM-SSS स्किमनि थाखाय मुलाम्फा मोननो हानाय नोंथांमोना दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ जों खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनायनि सायाव गोबां फरायसाफ्रा माने सोंहरगासिनो दङ नाथायबा आं नोंथांमोननिसिम बेखौ माने स्टेप बाय स्टेप प्रसेसै खोन्थाहरनो हानाय जायाखै नोंथांमोना मा खालाम इउटुबावनो जोंहा गोबां भिडिअ होनाय दंखायो आसामिसावबो दङ माने एप्लाइ प्रसेसनि बागै खोन्थाहरनाय दङ निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि थाखाय अफलाइन एप्लाइखौथ' नोंथांमोना निस्सय खालामजोबखाबाय दा अनलाइन एप्लाइ जोंहा जागासिनो दङ दा बेवहाय नोंथांमोना बेसिक डिटेल्सखौ होजोबनांगौ आरो बेखौनो होनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना गिबियावनो नायगिरबानो जाबाय इउटुबाव भिडिअफोरखौ नायगोर बिनि उनावसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय जाथामोना नोंथांमोना खालामनो नाङा नङाबा बबेबा मोनसे प्रसेसआव नोंनिया थालांगोन दा बेनिखायनो मोजाङै नोंथांमोना नायनानै बेखौ एप्लाइ खालामबानो जाबाय जाथामब्ला नोंथांमोना खालामग्रोनो नाङा आरो आं बेखौनो बुंहरनाय जाबाय मानो होनोबा बै समावबो जिबन प्रेरणा स्किमनि फैसा सोनायावबो अनलाइन जोंहा जादोंमोन नालाय नङा होमबा गोसोआव दंखायो नोंथांमोना जिबन प्रेरणा स्किमनिया जोंहा अनलाइन एप्लाइ जादोंमोन दा बेवहाय गोबां फरायसाफोरानो माने जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मोननो हानाय जायाखै माखासेना माने थाबथानानै दं आरो एप्लिकेसन प्रसेसा मा जाहोननि थाखाय थाबथागो दा बेखौ मोजां मिथिना मोननो हानाय जायगाय दा बेनिखायनो जाथामब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो नाङा मोजाङै नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय गिबियावनो इउटुबफ्राव भिडिअखौ नाय बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइखौ खालाम आरो आदारा बेंक एकाउन्टजों लिंकखौ नोंथांमोना खालामना लाखाबाय आं बेखौथ' आसा खालामनाय थाबाय अक्ट'बरनि 10 तारिखआवनो नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन आरो जिबन प्रेरणानियाथ' नै गैलानोसै नोंथांमोना सेप्तेम्बरनि गिबि सप्तायावनो मोननो हासिगोन दा नोंथांमोना बेखौ बेंक एकाउन्टजों लिंक थानाय नोंथांमोनाल'सो मोनगोन आदारा बेंक एकाउन्टजों लिंक थानायल'सो मोनगोन जायफोर नोंथांमोना लिंक जायाखै नोंथांमोना बेखौ मोननो हानाय नङा नैबे सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाबाय दा बे भिडिअ बेखिनियानोमोन ओरैनो आरो बेबायदि अफिसियेलि आरो जेबो स्किमफोरनि गोनांथार आपडेट ओंखारना फैनाय जायाखै दा बेनिखायनो बेखिनि आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ जों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जोबनायाव आं बेखौबो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबावबाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों